बसुमतारी दा दिनै 2016निफ्राय हटेल लिब्रा होननाय मोनसे आंहा फैगौ सारायलियाव दङ बेखौ लानानै 8 बोसोराव जायो आंनि माबाखौ बोर सारस्रिनायाव दिनै 8 बोसोरनि उनाव आरो मोनसे आं रिजर्ट मोनसे दिनै लिब्रा रिजर्ट डिमाकुसि होननाय मोनसे खुलिबावदों नैबे जोंनि डिमाकुसिफोरनि इउटि र'डआव डिमाकुसिनिफ्राय फैयोब्ला नै 2 किल'मिटारनि उनाव सुक्लाइनि ब्रिजनि लोगोआवनो बे जिथु बरंगासुलि खुटि होननाय मोनसे बे माबायाव एरियायाव ओमफ्राय इउटि र'डनिफ्राय 50 मिटार 50 मिटार 50 मिटारनि गेजेरावनो जोंनि माबायाव जोंनि हटेल लिब्रा रिजर्ट डिमाकुसि होननाय मोनसे माबा दङ जिथुनाखि नोंथांमोना फैनानै मोजाङै मा जानो बेखौ आं नोंथांमोनखौ सोंनो होगोन बेनिफ्राय आरो जिथुनाखि जोंनि बे माबा बनायनायाव जे रायजोनि बे बोर सानस्रिनायखौ आं नोंथांनिफ्राय स्पेसियेलि थानाय बुंयोब्ला जों स्पेसियेल होनबाथाय रबिबाराव बा देवबाराव आं बांद्राय स्पेसियेलखौ लाखिनाय जागोन मानो होनबा बे खालि बयहाबो सुबिदा थायो बयबो बेरायनो फैनायनि थाखाय बे साम' बा लाथा एम्फौ बाखि बायदि अमा आरो खासि बोरमा खासि बेफोर बायदिसिनाथ' गासैबो थाजोबगोनानो रेगुलार थागोनानो बेफोरखौ नोंथांमोना बेफोरखौ मोनजानो हागोन आंनि बे लिब्रा रिजर्ट डिमाकुसियाव जिथुनाखि नै आरो जिथुनाखि 8 बोसोराव आंखौ जिहेतु जि माबा खालामदोंमोन बोर सारस्रिदोंमोन रायजोफोरा आरोबाव बेयावबो आंखौ बोर सारस्रिगोन होननानै नोंथांमोना फोरमायनाय थाबाय माब्लाबा जोनोम सान फालिनो थाखाय बेबायदि खाबुफोर बानायनाय जादों बेबायदि मोनगोन एडभान्स बुकिं खालामनांगोन एनिभार्सारि पार्टि बा बार्थडे पार्टि बेबायदि खालामोबा जोंनि पार्टि खालामनो थाखाय खालामजागोन रायजो राजानिसिम मा खावलायनाय मोनसे खावलायनाय बे 8 बोसोराव जिथुनाखि आंनो बोर सानस्रिफोर लिब्रानिफ्राय आं लिब्रा रिजर्ट डिमाकुसि मोनसे बानायनो हादों बे लिब्रा रिजर्ट डिमाकुसि होनायाव बेयावबो जेन रायजो राजा नोंथांमोना जेरै आंखौ मदद होयो बेनि थाखाय आं खावलायनाय